जय बर' हारिनि खुलुमबाय लोगोफोर। आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलां आरो अननानै आंखौबो सापर्ट हो। अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, माने जाहाथे आंनि इउटुब चेनेलाबो एसे गिदिरनिफ्राय गिदिर देरलाङो। आंबो गोदानसो खुलिदों नालाय। आं दा नेसनेल हाइवेआव दङ आरो ना, गारि नेदां, गारि बेखौनो थांबाय जोंहा दा बेयाव बेनो बिराद मोजां। लोगोफोर फै, जाफै नोंथांमोनहा जोंनि दाबायाव। बङाइयावनो लोगोफोर, जोंना दाबाया बङाइयाव। अननानै नोंसोर फै, जाफै। स' लोगोफोर अननानै भिडिअखौ शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै, थेंक इउ। हेलौ फेमिलि। स' लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो मोनसे माबा लाना फैदों भिडिअ। मोजां नाय। उन्दैखौ नायग्रा नङाथाय बियो, गिदिरखौ नायग्रासो नाय। लागाव जलंगा होनो बेखौ, जलंगा। बर'नि मा होनोथाय बेखौ मिथिला आङो। जलंगा। औ नै लाइटआ दा जोंगोन आरो बे मोनायाव अट'मेटिक जोंखायो, लाइट होनाङा। बे मा बिफां होनोथाय बेखौ? नेसनेल। नै बासानि बुरबुगा लागायलांबाय। नै बेबो जलंगा। नैबो आं दसे गाखोनो र'। गाखोनानै कास्टमार दङ सिङाव। गाखोबायलै। बे नेसनेल हाइवे। बरिया मोजांथारलै गाखोनो जलंगाया। नाय लोगोफोर, नोंथांमोनहा फैबाबो गाखोफैनो मोनगोन। नोंथांमोनहा फैबायोबा दाबाया फैबानो नै सिख्लाफ्रा फैगोन। लागाव गारि बारस'नाया नुबाय। सेंग्रा सिख्ला फैलायबाय जोंनि दाबायाव। माने भिडिअखौ फुरा नायदो, होमबा नुजोबलांगोन मा मा जिनिस फैयो, मा मा जिनिस थाङो। थांबाय जोंनियाव। औ नै गारि फैगासिनोलाय, नाहरखाद' लोगोफोर। नुनाय नङाबा। ओरै थांगोन बेयो, ओरै बङाइगाव थांगोन, बै बङाइगावथिं। गासिबो थांजोबगोन आरो दामथार बेखौ। मोसौ नायखा मोजां नाय नै हेलमेट हमलायनानै फैलायदों। नायलाय बे मा जायगा मोनथिगौ? आसाम नङा बियो, दुबाइसो। नेट्रागा गंनै जुरिज्लायबावो सालाफ्रा, सुवारफ्रा। नेसनेल हाइवे लोगोफोर। हौनै बिल्डिं गोदाना। जायफोर बिल्डिंआव थाफैनो गोसोबा, थैजासिम थानो गोसोबा 12 लाखनि मोनगोन बेखौ बिल्डिंखौ। मोनसे खथायाव 12 लाख। थैजासिमसो आरो ओइ ओंखामसो दङ बिल्डिंआ। औ देनजार गिदिरलै। बैनो बिल्डिंआ, बैनो हनै। सोरबा लाबायानो मालाय। गारि फैगासिनो। मेदामफ्रा लुदु गेलेदों, लुदु लागाव लुदु गेलेग्रा नुबाय। लुदु गेलेदों। अर्डार फैलायबायलै मास जेनेबा
आयदै नै जोंना गैथारा